खुंगुरियाव जानाखि दाउ फार्म खालामबाय रायजो राजाफ्रा बे जायगायाव माने खुनु प्रकारनि दाउ फार्म खालामनायखौ माने साबजायाखै मोजां मोनाखै ओरैहाय माने AIIDC आ जोंनि बे जायगानि हाखौ माने BTC निफ्राय लानानै बेखौ उल्था आरोबाव मालायनो बोरै लिसाव हगारनो हायो बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बियो आरो दाउ फार्म खालामनायनि उनाव बे जायगायाव ओरैबायदि गेसाव मोनामबाय दाउखि मोनामनाय दाउ मोनामनाय दा बे जायगानि मानसिफ्रा थानो हायि बायदि जाबाय कलबारि LP स्कुल आरो मोनसे जाहैबाय खुंगुरि ME स्कुल आरो खाथियाव जनता कलेज दं दा बे माने स्कुलनि कलेजनि गथ'फ्रा दिनै बे माने मोनामनायनि थाखायनो थानो हायि बायदि जाबाय माने फालि मुथे बायनानैसो जुदि क्लास खालामनांगौब्ला गथ'फ्राबो मास्टारफ्राबो मा माने शिक्षा लाबावगौलाय मोजां जादोंब्ला बे गामि सेरजों थांब्ला बिराद गेसाव मोनामो दा गोबां मानसि बे जायगाजों थांनायनि माबाखौ नागारबायलाय जायगाखौ लामाखौ नागारला बेखायनो जों दिनै DCनो जायनाखि मेम'रेन्डाम होबाय बे DCनो मेम'रेन्डाम होनायनि उनाव जोङो मा एक्सन जायो जों नागिरगोन ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे जायगायाव थांनानै बे जायगायाव जों रायजो राजाखौ आइ आफा बयबो हिनजाव हौवा गुरलाब गुरलाब ओंखारनानै धरना लानानै बेखौ जों बन्द' खालामगोन आरो बे जेरैबो बन्द' जानांगोन बेखौ जों बिदि अबस्थायाव जों दोननो हाया समाव बर' सरकारा माने AIIDC माने आसाम इन्डास्ट्रि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसननो 100 बिगा हा हगारदों बे AIIDC आनो हा 100 बिगाखौ मोननानै बेयाव दा दाउनि फार्म खालामदों आरो बे दाउनि फार्म खालामनायनि जाहोनावनो दिनै बे जायगानि रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' भुगिनांदों बे परजरावबो बिदिनो साबासो मानसिनो एलटमेन्ट हा होदोंमोन थांनाय सरकारा दानि रायाव जों मिथिनानै बेयाव जों कमप्लेन होबाय आरो बे जोंनिया फाइलाबो फुरा जाबाय दानि सरकाराबो गोदानै जायफ्रा हा होनो हाया जों होनो मोना दा जेनेबा नैबे माबायाव मालगावनि हानि बाथ्रा मालगाव ट्राइबेल बेल्टनि एखेबारे माबाथार बे हायाव थैलाय बिलाय जों खुनुदिन माने APDCनो हा होनो हाया आरो बेखौ होयोब्ला इलिगेल जागोन आरो बे जायगायाव गुबुन मानसिखौ थानो मोनै मानसिखौ दोनफैनो हाया बेबो इलिगेल जागोन दा जों बेखौ बोरै सैज्य खालामदों बेखौ माने बे जायनाखि APDCनो हा हगारनाय बेखौ उइद्र' खालामनांगौ बेखौ जोङो लुबैयो आरो जायनाखि हा हगारनो नागिरदों माने ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो नागिरदों पेरानोमिटा फेमिलिनो बेखौबो होनो नाङा दा खुंगुरियाव जानाखि दाउ फार्म खालामबाय दा बेयाव खुंगुरि कलबारि बे दतमा रिभिनिउ सार्केलनि आन्दाराव गोलैयो दा बे दाउ फार्म खालामनायनि उनाव बे जायगायाव ओरैबायदि गेसाव मोनामबाय दाउखि मोनामनाय दाउ मोनामनाय दा बे जायगानि मानसिफ्रा थानो हायि बायदि जाबाय दा न' सिङाव थानो हालिया मोजाङै ओंखामबो जानो हालिया बोथिसे ओंखाम खबसे जानो हाला मोजाङैनो बाराहाबो माने गेस थाङो गेसाव एखेबारे दा माने हिसाबै न' सिङावबो ओंखाम जानो हाला थानोबो खस्थ' जाबाय आरो लोगोसे बाहेरायाव माने बिफां सायाव थानोबो बे जायगानि मानसिफ्रा हालिया बिफां सायाव थायाबाबो बिराद गेसाव बार मोजां जानो हालिया बेबायदि अबस्था जाबाय आरो बे माने जायगायावनो स्कुल दं LP स्कुल मोनसे कलबारि LP स्कुल आरो मोनसे जाहैबाय खुंगुरि ME स्कुल आरो खाथियाव जनता कलेज दं दा बे माने स्कुलनि कलेजनि गथ'फ्रा दिनै बे माने मोनामनायनि थाखायनो थानो हायि बायदि जाबाय क्लास खालामनो हायि बायदि जाबाय मास्टारफ्राबो क्लास खालामनो हायि जाबाय माने फालि मुथे बायनानैसो जुदि क्लास खालामनांगौब्ला गथ'फ्राबो मास्टारफ्राबो मा माने शिक्षा लाबावगौलाय मोजां जादोंब्ला दा गथिखे बेबायदि परिबेसनि गेजेराव दा बे खुंगुरि एरियानि रायजो राजाफ्रा दङ खोब दुखुनांथाव दा लोगोसे बे जायगाजों थांनो रावबो हालिया दा बे गामि सेरजों थांब्ला बिराद गेसाव मोनामो दा गोबां मानसि बे जायगाजों थांनायनि माबाखौ नागारबायलाय जायगाखौ लामाखौ नागारबाय बे जायगायाव गासै एफेक्ट जायो बे जायगानि 11टा गामिया एफेक्ट जायो बे जायगायाव 11टा गामियाव बेयाव माने राजबंसि दं कचफोर दङ ओमफ्राय बर'फोर दङ दा बे एफेक्टेड जायनाखि रायजो राजाफोर बिसोरो दिनै कमप्लेन खालामबाय माबानो पलिउसन बर्डनो कमप्लेन खालामबाय दा खिन्थु जेबो एक्सन लायाखै दा खिन्थु रायजो राजाफ्रा जोंखौ दाखालि लांनानै मिटिं खालामहैदों दा जों मिटिं खालामनानै जों बुंदों बिसोरनि सिगाङाव बेयाव खुनु दिन बे रोखोम अननाय भाबै रायजो राजाफोरखौ माने दाउखि मोनामजानो होनो हाया आरोखि नों बे इन्डास्ट्रि खालामदों होननानै इन्डास्ट्रि खालामबाय साख्रि बाख्रि मोनगोन सुजुग सुबिदा मोनगोन होननानै खालामबाय दा नों बिनि उनाव जुदि रायजो राजाफ्रा दाउखि मोनामजुबबाय थाबाय थायोब्ला जानाय लोंनाय सुख गैया मोजां बार मोनजाया बिदि अबस्था थायोब्ला बेखौथ' रायजोफ्रा सैज्य खालामनाय नङा बेनिखायनो जों दिनै DCनो जायनाखि मेम'रेन्डाम होबाय बे DCनो मेम'रेन्डाम होनायनि उनाव जोङो मा एक्सन जायो जों नागिरगोन
ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे जायगायाव थांनानै बे जायगायाव जों रायजो राजाखौ आइ आफा बयबो हिनजाव हौवा गुरलाब गुरलाब ओंखारनानै धरना लानानै बेखौ जों बन्द' खालामगोन आरो बे जेरैबो बन्द' जानांगोन बेखौ जों बिदि अबस्थायाव जों दोननो हाया। हाखौ सोर आरो सोरनो हगारनाय जादों सोर हगारगोन आरो सोरनो दा माने थांनाय 2021 आव प्रमद बर' सरकारा माने AIIDC माने आसाम इन्डास्ट्रि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसननो 100 बिगा हा हगारदों। दा बे AIIDC आनो हा 100 बिगाखौ मोननानै बेयाव दा दाउनि फार्म खालामदों आरो बे दाउनि फार्म खालामनायनि जाहोनावनो दिनै बे जायगानि रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' भुगिनांदों आरो बेनि थाखायनो जों रायजोफ्रा बे दाउनि फार्मखौ उठायनांगौ होननानै जों दाबि खालामफैदों। पलिउसन बर्डआवबो कमप्लेन होबाय बिथांमोना लिखित भाबै कमप्लेन होबाय दा खिन्थु बिथांमोननि कमप्लेनखौ खुनु जेबो गुरुत्व होआखिसै जेबो खालामाखिसै। दा बेयाव दाउनि फार्मा सोलिगासिनो दङ। दा बे दाउनि फार्म होनायनि उनाव बे जायगायाव खिन्थु रावबो साख्रि बाख्रि रावबो मोनाखै। दा हयथ' बे समाव प्रमद बर' सरकारा बयनोबो बुंदोंमोन बेयाव इन्डास्ट्रि खुलिब्ला दाउनि फार्म जायोब्ला साख्रि बाख्रि मोनगोन जायगानि मानसिफ्रा बयबो माने आर्थिक अबस्था मोजां जागोन बेबायदि मोनसे सहयगिता मोनगोन बेबायदि मोनसे एसुरेन्स होदोंमोन। दा बिदि एसुरेन्स होनायनि गेजेरजों जायगानि मानसिफ्रा एफानि बादा होदोंब्लाबो माने सरकारानो जिथु माने दायथ' लाबाय जेब्ला दा सरकारनि बिरोधि थांनो रावबो गोसो जायैयाव बे जायगायाव हाखौ माने हगारना होनाय जादों 100 बिगा हा। खिन्थु दिनै जि प्रब्लेम फैबाय बे प्रब्लेमा माने खोब सिरियास। बेखायनो बे प्रब्लेमखौ जोङो जुदि माबानांगौब्ला गैया खालामनांगौब्ला बे जेंनानिफ्राय जों मुक्त मोननांगौब्ला बे रायजो राजाफ्रा जुदि मोजाङै जुदि फ्रि जुदि उदाङै थानो हानांगौब्ला अब्ला बे दानि दाउ फार्मखौ उठायनांगोन बे बन्द' जानांगोन। दा बेखायनो जों दिनै डिसिनाव बेखौ बन्द' खालामनो थाखाय इमिडियेटलि बन्द' खालामनो थाखाय मोनसे मेम'रेन्डाम होफैनाय जाबाय। दा बेफोर गासैबो बे जायगानिनो बे खुंगिरि एरियानि ओमफ्राय सेरफांगुरि एरियानि रायजो राजाफोरजों बिसोर गासैबो गामि दैदेनग्रा भिलेज हेडमेन आरो जोंजों लोगोसे कच मानसिबो दंफायो राजबंसिबो दंफायो जों। दा बिथांमोनाबो थानो हायिनि ज' लोगो लालायनानै जोंखौ लिंहरलायनानै दाखालि जों बेयाव थांदों मिटिंबो खालामहैबाय आरो रायजो राजाफ्रा बे जायगायाव माने खुनु प्रकारनि दाउ फार्म होनायखौ माने साबजायाखै मोजां मोनाखै होनो गोसो गैया आरो बेखौ जेरैबो उठायथारनांगौ बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बयबो बुंदों। आरो बिनि थाखाय नांगौब्ला दोले बोले हिनजाव हौवा गासिबो ओंखारनानै बेखौ माने होबथागोन बे बाथ्राखौ बयबो बुंदों। दा बाथ्राया जों फर्मेलिटिनि थाखाय नियमनि थाखाय जों दिनै डिसिनाव फैग्रोबाय डिसिनो कमप्लेन होग्रोनांगौ आरो डिसिनो कमप्लेन होनायनि उनाव जुदि जेबो एक्सन जायाब्ला रायजो राजानो बिनि उचित बेबस्थाखौ लागोन होननानै माने थांखि लानाय जादों। आरो जोंबो जे रायजो राजानि खोथा होयो बे जायगायाव बे दाउ फार्मखौ जाहोनो नाङा आरो बे दाउ फार्मा जायोब्ला बे जायगानि मानसिफ्रा गासिबो बेमार आजार जाजोबगोन। आरो मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा जाबावबाय आरोबाव जे बावैसो सिगां आरोबाव जे दिनै बे AIIDC आरोखि बेयो माने BTC सरकारनिफ्राय प्रमद बर'निफ्राय 100 बिगा हा लानायनि उनाव आरो गोदानै दा दिन हाथानि बेंगलनि मोनसे माने माबा सेथिया ग्रेन मिल LLP बेजों एग्रिमेन्ट खालामबावबाय बेजों एग्रिमेन्ट खालामनानै लिजआव हा हगारबावबाय बिसोरनो हगारदों 1 बिगा सयलेसा सामथिं आरोखि। दा बिदि हा हगारनाय जाबाय। दा बोरैहाय माने AIIDC आ जे जोंनि बे जायगानि हाखौ माने BTC निफ्राय लानानै बेखौ उल्था आरोबाव मालायनो बोरै लिजआव हगारनो हायो बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बियो। आरो बेखौ माने आयेनगतभाबै बेखौ होनो हानो हाया। आयेना मा बुङो दा दिनै बेखौ जों बिजिरनांगौ। दा दिनै बोरै जोंनि हाखौ बोरै बाहेराफ्रा बबाव बेंगलनि माने माबानो मिल माने सेथिया स' मिलनो बोरै हगारनांगौ बेयाव राइस माने मेनुफेक्सार खालामनो थाखाय बेथ' इलिगेलथार बिदि खालामाया। बे 6 सिडुल एरिया बे BTC आ 6 सिडुल एरिया BTC 6 सिडुल एरिया जानायनिफ्राय बिनि हाखौ खुनु दस्रा माबाफ्रा प्राइभेट कम्पानिफ्रा मोननो हाया बेखौ लानो हाया। आरो बे जाहैबाय हाया आरोबाव माने BGR लेन्ड दा बे भिलेज ग्रेजिं फिल्ड BGR रिजार्भ बियो भिलेज ग्रेजिं रिजार्भ बे लेन्डखौ खुनु दिन मालायनो होनो हाया आयेनाव बिदि गैया। दा गथिखे आयेनखौ सिफायनानै प्रमद बर'मोनहा बोरै होदों बे साननो गोनां बाथ्रा बेखौ होनो हाया। आरो आयेनखौ सिफायनानै दिनै जेरै AIIDC आ हा लाबाय 100 बिगा आरो बे हाखौ उल्था आरोबाव लिजआव आरोबाव जे माने बेंगलनि
अबा सेथि ब्रादार्सनो जे हा हगारगोन बेबो इलिगेल बिदि खालामनो हाया बेखायनो जोङो डिसिखौ अनुरद खालामबाय जे बिथाङा इमिडियेट बेन्सआव तदन्त खालामनांगौ आरो बिदियाव मोनसे कमिटि दानानै इमिडियेट बेखौ माने नायनांगौ आरो बेखौ इमिडियेटलि बे जायनाखि राइस मिल बेखौ बन्द' खालामनांगौ आरो लोगोसे बे जे हा होबाय माने लिजआव होबाय 60 बोसोरनि होदों देमालि नङा 60 बोसोरनि होदों बे AIIDCआ माने बेंगलनि जायनाखि सेथिया ग्रेन मिल LLPनो 60 बोसोर लिजआव होबाय आरोखि आसरित बाथ्रा आरोखि बे ओंखायनो बेखौ इमिडियेट बन्द' खालामनांगौ होननानै जों दा डिसिनाव जों मेम'रेन्डाम होनाय जाबाय आरो बिनि उनाव जुदि जेबो एक्सन जायाबा जोङो थाबनो गामियाव थांनानै रायजो राजाखौ लानानै ज' जों आरोबाव जों बेखौ माने धरना होनानै बेखौ उथायगोन जोङो बे जों जायगायाव बिदि हायो नामा गामि सिङाव दा लकेल गभर्नमेन्ट जों दा माने माबानोबो इतिमध्य जोङो माबानो रबिराम नार्जारिनोबो जायगा मोनसे खोन्थानाय जाबाय रबिराम नार्जारिया मिथिबाय MLA आबो गोबावसै मिथिनाया दा खिन्थु दासिमबो मोजाङै प्रपार एक्सना जायाखै दासिमबो खिन्थु जानांगोन बेयो ओरै मिथिनायल' थानाय नङा बेखौ उथायनायनि बेब'स्थाखौ बिसोर लानांगोन जोंनि लकेल गभर्नमेन्टआबो थिग थानांगोन आरो जों इतिमध्य जोङो मुनमुन ब्रह्म बे इन्डास्ट्रिनि माने EMB मुनमुन ब्रह्मआ दा बिथांनोबो जोङो मोनसे मेम'रेन्डाम जों दिनै लिरखाबाय दा जों हैनो नागिरदोंमोन मानसिया गुवाहाटियाव दंनो दा थेवबो जों बे ओरैनो कपि जों माने ड्राफ्टिं माबा गासिबो जों मेम'रेन्डामखौनो जों बेनो वाट्सएपआव जों माने माबा खालामनानै पेन ड्राइभ माने माबा खालामनानै PDF फाइल खालामनानै जों हरनाय जाबाय आरो जों बेखौ अफिसियेलि जों आरोबाव बिनि अफिसाव थांना हैगोन दा BDCनि गभर्नमेन्टआ बेयाव हस्तक्षेप खालामनांगौ दा आगोलनि गभर्नमेन्टआ होलांदों होननानै बिसोर ओरैनो बेयाव सिरि थानो मोना आगोल गभर्नमेन्टआ भुल खालामलांबाय खिन्थु दानि गभर्नमेन्टआथ' दंना दानि गभर्नमेन्टखौ सुद्रायनांगौ बेखायनो दानि गभर्नमेन्टआ बेखौ सुद्रायनांगौ आरो बे हाखौ केन्सेल खालामनानै बे हाखौ जोंनि BTCनि अथ'रिटिनि आखायावनो दोनफिननांगौ जों बेखौ खावलायो आरो जों मिथियोब्ला बे गुबुनफोरनो जेफ्रा थानो मोना जायफ्रा मोननो हाया आयेना पारमिसिबल नङा बेबायदि मानसिनो होदोंब्ला जों बेखौ अप'ज खालामगोन प्रटेस्ट खालामगोन बिदि होनो हाथारा दा जों इतिमध्य माबायावबो बै मा होनो बे परबजरावबो बिदिनो साबासो मानसिनो एलटमेन्ट हा होदोंमोन थांनाय सरकारा दानि बेयाव जों मिथिनानै बेयाव जों कमप्लेन होबाय आरो बे जोंहा फाइलाबो फुथाब जाबाय बेखौ केन्सेल खालामफिननांगौ जों होदों फाइला फुथाब जाबाय दा गथिखे दानि सरकारा आगोलाव भुल जादों होननानै आगोलनि भुलखौ माब्लानो थानाङा बिसोर माने केन्सेल खालामफिननांगोन आरो दानि सरकाराबो गोदानै जायफ्रा हा होनो हाया बिसोर होनो मोना दा जेनेबा नैबे माबायाव मालगावनि हानि बाथ्रा मालगाव ट्राइबेल ब्लकनि एखेबारे माबाथार बे हायाव थैलाय बिलाय नों खुनुदिन माने APDCLनो हा होनो हाया आरो बेखौ होयोब्ला इलिगेल जागोन आरो बे जायगायाव गुबुन मानसिखौ थानो मोनै मानसिखौ दोनफैनो हाया बेबो इलिगेल जागोन दा जों बेखौ बोरै सैज्य खालामनो जोंथ' खुनुदिन सैज्य खालामा आरो रायजोआबो सैज्य खालामा जोंबो सैज्य खालामा बेयाव गिदिर आन्दलन जागोन माबायदि थासारि दं दा जिहेतु नोंथांमोना दाख्लै उत्थापन खालामदों दा जों खोनादों बे बिसोरनि गेजेराव पार्टि मानसिफ्राबो जोंखौ बुंबाय थादों जे बे इलिगेल जादों बिदि होनो हाया नोंसोरो जायनाखि मावदों थिगानो दं रायजो राजाफ्रा जि प्रटेस्ट खालामदों बे थिगानो दं जोंनो बे बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु बिदिल' होननानै जानाय नङा जोंनो एखेबारे इन रिटार्न फर्म बेखौ माने बे जायनाखि APDCLनो हा हगारनाय बेखौ उइद्र' खालामनांगौ बेखौ जोङो लुबैयो आरो जायनाखि हा हगारनो नागिरदों माने ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो नागिरदों 93 फेमिलिनो बेखौबो होनो नाङा जों बेखौ माने अफिसियेलि बेखौ माने माबा खालामनांगौ जों बेखौ खावलायो दा